हेलो लोगोफोर वेलकाम आरो चेनेल आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। दायो लोगोफोर आं दाखालि साननैसो होनबाय थादोंमोन ना लोगोफोर जों बे जायगायाव फैनानै दिनै फैथारबाय ना लोगोफोर। ओमफ्राय दैया ओरैबायदि गिदिर जानानै दं बारनानै आसाखौ मारना लोगोफोर माने जों जेरैबाबो दिनै थांथारगोन जों माने दाखालिबोथ' जों ओरैनो फैनानै थांफिनखाबाय दिनै जों थांफिनगोन आरोना लोगोफोर थांथारगोन जों दिनै जेनेबा दै गिदिरबाबो आरोना लोगोफोर नायलांबाय था माने लोगोफोर दैया ओरैबायदि दाहार दै जों गेजेर मोनहैबायमोन ओमफ्राय बिनिफ्राय जों थांनो हाला ओमफ्राय दिनै थांनो हागोन आसाखौ माने दैया ओरैबायदि दाहार ओरैबायदि गिदिर जादों हराव बिराद अखा हादों आरोना गेजेर मोनहैबायमोन जों मोनहैनाया ओमफ्राय दायो थांनो हागोन र' जेन थेनबाबो थांथारगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थाल' नोंसोरो जों दायो मोनफैबाय आरोना दिनै बारनो हाबाय ओमफ्राय दायो बिसोर मोनफैबाय जै खस्थ'खा आथिं आखाइ नामा मोननो हालाजोब्बाय ओमफ्राय जै खस्थ'ना दैया ओरैबायदि गिदिर जादों दासो रानलांगासिनो जेन थेन फैबायना जों नायलांबाय था जेन थेन फैजोब्बाय लोगोफोर जोङो दा ओमफ्राय नायनो लुबैनायनि सर आरोना बिराद आसा थागोन ना दाखालिबो जों ओरैनो थांदों ओमफ्राय दिनैबो ओरैनो थांगोन होननानै जोङो जेने थेने इसोर भगबान उनाव मोजां मोनफैबाय दा टाइमाबो नै माबा जाबाय नै 11 जाबाय दे बिसोर माखासेफोरा नेथ'ना र' नेथ'लायनानै ज' थाङाबा नेथ'ना दे जेने थेने मोनफैबाय दिनाबो जि मोजांखा दैयाबो दिनै जि गिदिर गिदिरना मोजां मोन्दों दैखौ जेन थेने बारनो हादों रंजा अ बिसोरलाय नोंसामोना माने गोसोखौनो गोजोननाय मोनखादों आरोना बारनो हानानै मोनसा बोरै मोनखो बारनो हाना बोरैबा मोनदों मोजां मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय नोंलाय मोनसा मोजां बुहुद जिबनाव दै बारनो मोनफेराखैमोन ओंहाय जिबनाव नंमार हस्ताबो बिदि दै बारफेराखै जों फैदों खस्थ' मोनबाय नामा नोंलाय ओइ खस्थ' मोनबाय मोनाखै फैदों थांसै दा जों लोगोफोर नायलांफैगौ गनखौ गना दोनखा जिबनावबो जों बिदि दै बाराखैमोन नै लोगोफोर सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजन ओमफ्राय आदामोनबो दं आरोना जों आदामोनखौ लाफाखादों बिसोर थानायखायसो हादों र' जों साबेसे सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठजन 10 जन आदामोनजों ओमफ्राय सासेया लोगो आरोना ओमफ्राय आदा हारसिं दं आं होनबाय थादों बिसोरनि बारनो होननानै ओमफ्राय बिसोरो जोंबो गेजेर मोनफैबाय ओमफ्राय दैया ओरैबायदि दाहारना बुखारलांदों गिनांगौ आंथ' थांफालाबायसो देरनाय मोनखाबाय थ' जाबाय enggak bisa kan? Dia berapa nih kak? Apa? Dan ada beberapa di hari malai bondan neman serpil cuma ini mau dapat yang kampung. Mesti tujuh kok langsung pada tahu mah? Aduh neman serpil cuma bu, mah bisa dia? Ôi mua rằng khát ra gà cảm năng kỹ là được xin anh người thà lăng xuống về ai đi em chắc cái dục ạ mẹ cũng lên mẹ đã có stop rồi ayo đi à mas đi lại đi lại ôi gì vậy các bạn đi này này balik ke Pak. Ini makan mana?
लामाया अबेबा मोजां अबेबा फिसा आरोना हाजो जायगा नालाय ओमफ्राय दायो अखाना बिराद फिस्ला जाखादों ओमफ्राय दैयाबो ओरैबायदि गुबुंले जाखादों आरोना नङाबा दैया जि मोजांखा गोजों दै थांगासिनो दं खमैबो 1 घन्टासो लागोन 1 घन्टानि एसे खम जागोन खोमा लोगोफोर माने गोजानानो मानसिफ्रा अबस्था गैला गोसो ओइ नों हारसिङै खियाखै दै लोंबानो गथ'खौ सनलाय बेखौनो लोंदों दैया साफाना आंखौ ओदलालाय नायलाबाव मा दालासोखौ नायलाय इहाय लोंफै इहाय दंनो मा खिलाबानो बे न'आनो मानसिबो गैया बिदाय जों लोंखांबाय दानोसो गोजानाव गाखोयो नालाय होनलाय गाखोनाङाब्रा जों लोंदो दैथ' लाबाखै जों बथलखौ लागोना लायाखै बथल लाबाखै बथल लाबानो जायोमोन ना लाखायाखैमोन नालाय लोंदो ओइ बिदिबा ओइ ओंखाम थौल' तेसुन होननानै दिन्थिबाय ना नोंसोरथ' हारसा रोंखाया ना बारा हारसा रोङा दे बिजानि बे मानसिफोराना बारा रोङा एसे बिदिनो रोंसाबबायो आरो गावनो थांबाबो बारा माखौ गोथौ खोथाखौ रोङा फै थांसै थांसै माथिं जाय फैदो सिदा आरो जि गोजान थांबावनांगौसो टाइमाथ' बारथ'लायबाय बारा मिलाया आंना गरिया दै लोंनानै दासो जर मोजां मोनदों जानायखौथ' गारखाया नालाय जों दै गैयाबा जानायखौसो जि बुरजा लाबोदों ओमफ्राय दैया थुबथिं गैया जि मोजांखा स्रां नायलाय जों दायो नै मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेहाय मालाय बन दाननो मानसिफोर फैदों खोमा जि मोजां खालामनो ओंखाम संनो ओंख्रिखौ जि गोथाव संखादों दाउना हाजोनि मानसिफोर थायो खोमा मा बिसोर बे ओइ मोजांखा जायगाया गाबनानै खिब्ला जोबफिननाय आङो थालांसो लुबैबाय आदै ना उन्दुबाथाय जेबो मिथिखाला जोङो मानसिफ्रानो अबस्था गैला गोसो दायो मोनफैबाय आरोना लोगोफोर नायदिया ओरैबायदिखा ओरैबायदि मोजांखाना आं खोन्थाखांबायना खालामखादों मोजांखाना बिसोरनो फैया आरोना लोगो मालाबा गोजाननिफ्राय फैयो बिराद खस्थ' मोजां आं नायदो बरियाखा ओरैबायदि मोजां नांदों Kami selain dosa nanti saja. Kamu lang begini dah. Kan dosa bangkrut dah. Yang kita pun biasa ikhlas. Tahu apa tu? Pada pesan dah. Sampai malam ni tu jalan kan mana? Lepas.
दायो जोङो फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो दैया रानलांगासिनो दं दहाय बिराद गिदिरमोन दहाय जि दाहारमोन दा एसे खम जाबाय दैया भिडिअआ बांद्राय गोलाव जायासै आरोना लोगोफोर आं दाखालि लाखानाय नालाय भिडिअखौ ओमफ्राय बेनिखायनो आङो फुरा मोजां लाजोबासै आरोना लोगोफोर बेनो दायो जों न'आव थांबाय थानोसै आरोना लोगोफोर इथिंनो फै दाहार गैया इथिंनो फै गाहायसो ना दहायसो जों बिथिं थांनो रायज्लायदोंमोन रानबायना रानबाय आं लगाय तरम गैया बिसोरो दायो दिंखिया खाबामोन ना ओरैबायदि दिंखियानि लबिया बुंनो नाङा आरोना आं थास' बिसौ मोनदोंसो मोनाखै मिथिबाय ना दाबो देखायनाय आं नोंसिनो फैदो थांसै फैदो फै ओरैबायदि गोजान आयौ आङो अन्थायाव जै गाज्रि गोलैनांगौ गोलैखादों माला मबाइला बासिबाय जेन थेने दिनैहाय बे दिंखिया नङा दिंखिया फाग्लासो फैबाय था दा खिनोबानो जायो ओरै बुरनो दानि दिंखिया खानायाव खिनोबोदों बिसोरो ओमफ्राय खायासैबो खिनोबोना खाखायासै बाल बिसोरो देन्जारखा बिसोरो खिनुदों बै जेराव खादोंमोन खाखायासैबो ओमफ्राय लेवारखौनो सिमांसो नुखायो आंथ' थांसै